दिनैनि हाबाफारिया जाहैबाय जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डिया कालचारेल मिनिस्टारनि मोनसे निर्देशआव बा बिथोनाव जोंनि क'क्राझार जिल्लानि मोनसे थागिबि थियाटार ग्रुप जायखौ जों लोरगि थियाटार ग्रुप बिथांमोना जोंखौ बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन एबा बर' माहारियारि फरायसा आफादखौ खावलायनाय लेखालाय बिथांमोनखौ जों मदद होबाय। बानजायगिरि आफादा जाहैबाय नोंहा लोरगि थियाटार ग्रुपआनो। बेनि गेजेरजों जों दिनै गाबोननि बा फैगौ भारत सान उदांस्रि सान 80थि फालिनाय जि सान बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै जों दिनै घर घर तिरंगा बा न'खर न'खर बे जोंनि भारतनि जि गोथार फिरफिला बे फिरफिलानि गोनांथिखौ जोङो इयुन जेनेरेसनफोरनो दा बा देरफुनाय लाइमोनफोरनो फरायसुलिफोरनो बे फिरफिलानि गोनांथिया बेसेबां गोथौ आरो बेसेबां गुवार बेखौ जों जोंनि सांग्रांथि मेलनि थ्रुयै बा दारै दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ फोसावनाय जादों। आरो लोगोसे जोंनि गेजेरावनो बे हाबाफारियाव क'क्राझार कालचारेल डेभेलपमेन्टनि अफिसार आं नामखौ बावबाय बिथांबो दंफायोमोन। लोगोसे जोंनिनो थिथागुरि हाइ स्कुलनि जानाय जायगाया बेयावनोथ' थावनिया बिनिनो जोंनि हेडमास्टार बिथांबो दंमोन। आरो बिथांखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिदों। बिथाङा जोंनो नैबे बुब्लिखौ होदों बा बिथाङा गावनि स्कुलावनो गावनि केम्पासावनो बे जायगाखौ बा दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय खाबुखौ होदों। बर' माहारियारि फरायसा आफाद ब्रिटेन इस्लारि आरो मन'रन्जन दैमारि सानसुमा बसुमतारी GS जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोननि जि बर' माहारियारि फरायसा आफाद दैदेननाय गाबोन भारत उदांस्रि बा 15 आगस्टआव जोंहा मोनसे गिदिरथार मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो दं। बे हाबाफारिया मोनसे थुनफावथाय महरै जागोन बा थियाटार महरै जागोन, ड्रामा महरै जागोन। बिनि नामा जाहैबाय रतन कछारी। रतन कछारीखौथ' फ्राय मानसिफोरा जोंनि बेक्तिफोरा मिथियामोन खोमा। गोदो 1942आवहाय कुइट इण्डियान मुभमेन्ट बा भारत चर' आन्दलन मोनसे जादोंमोन ना, बे समाव बे रतन कछारीनि बिथाङा जाहैबाय जोंनि दिखियाजुलिनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि हालामनि। बिथाङा 1942आव 20 सेप्तेम्बर एक्जेक्टलि डेटआ 20 ना 26 बे 20 सेप्तेम्बरावहाय ब्रिटिशनि गुलिजों आन्दलनाव बाहागो लानाय समाव बिथाङा सहिद जादों। दा बिथाङा जे जोंनि भारत उदांस्रियाव बेसेबां बावसोमखो बेफोरखौनो जों मोनसे ड्रामानि दारै बेरखांहोनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थानाय अडिट'रियाम हलाव बे हाबाफारिखौ बा बे ड्रामाखौ जों बेलासिनि 6 रिंगानिफ्राय जागायनानै नोंहा खमैयाव 7 रिंगा बा 8 रिंगासिम बे हाबाफारिया जागोन। बेनिखायनो आं साफ्रोमबो साखाथियाव थानाय जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बा जोंखौ जाय अनसायो बिथांमोनखौ फैनानै लोब लोब फैनानै बे जोंनि बे थियाटार बा ड्रामा देखायनाय हाबाफारियाव बाहागो लानायाथ' फ्रि, खिन्थु थेवबाबो जिहेतु ड्रामा मोनसे दैदेननोबा खरस पाति नांगौ जायो। जेरावबो नों आजिखालि बिना फैसाथ' जाला नालाय, ओंखायनो जोंखौ जाय अनसायग्रा विजार्सफोर बिथांमोननो जों VIP पास होनाय जादों। थेवबाबो जों बेयाव टिकेटनि बेसेन जेबो माबायाखै। बिथांमोना गावसिनि गोसोजों मा हरो जों बेखौनो गनायदों। मानो होनबा बेवहाय नोंहा जे VIP बा जिखुनु आलासि बिथांमोन फैयोबा नोङो बिसोरनो दै गिलाससेबाबो होनांगोन, साहा कापसेबाबो होनांगोन, आरो नोंहा जिखुनु रायजो राजा थाङोबाबो माबा मोनसेथ' एसे होनांगोन। बेफोरनि थाखायनो जों बे जों टिकेटनि बेसेनखौ बुंखायाखै। बिथांमोना गावसिनि गोसोजों मा होयो बेखौनो जों गनायना लागोन आरो। दा 80थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै 9 आगस्टनिफ्राय 17 आगस्टसिम मोनसे हाबाफारि जायखौ आजादि का अमृत महोत्सबजों लानानै हर घर तिरंगा मोनसे हाबाफारि, जाय हाबाफारिया 2022निफ्राय जागायजेनदों। दा बे हाबाफारिखौ भारत सरकारा फोसावनायनि जाहोनानो जाहैबाय भारतनि जोंनि ट्राइकालार जि फिरफिला, बे फिरफिलाखौ मोनथिहोनाय बा इम्पर्टेन्सखौ बयनिबो सिगाङाव मोनथिहोनाय। माने गोबाङानो फिरफिलाखौ जास्ट ओरैनो लाइटलि मोनसे लायो आरोखि। दा बेखौ जों गामि गामि न'खर न'खर मोनफ्रोमबो जायगायाव जेरैबो जाहाथे बेनि सोमोन्दै मोजां मिथिहोनो हायो, बेखौ जाहाथे गोसारहोनो हायो। बिनि थाखायनो मिनिस्ट्रि अफ कालचारा आरो भारत सरकारानो टटेल लादों। दा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ बेखौ फालियो आरोखि। बे हिसाबैनो मिनिस्ट्रि अफ कालचारनि नर्थ इस्टार्न कालचार सेन्टाराबो मोनसे बाहागो हिसाबै लानानै आसामाव आरो नर्थ इस्टआव गासै गोबां जायगाफ्रावनो खालामहोदों। बिनि बाहागो हिसाबैनो आंनिसिम मोनसे सफैदों। जोङो लोरगि थियाटार ग्रुपसिम मोनसे सफैनाय जादों। बेवहाय जाहैबाय जोङो क'क्राझाराव मोनसे बे एवारनेस प्रग्रामखौ खालामनांगौ हर घर तिरंगानि सायाव। दा बे हाबाफारि हिसाबै जोङो बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बनसुनि हेफाजाब लाफादों। बिथांमोनखौ लाफानानै थिथागुरि हाइ स्कुलाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। आरो बे सानसेनि हाबाफारियाव मेहेरगोनां हाबाफारियाव जोङो दिनै
फिरफिलानि सायाव बिबुंथि लाखिनाय जोंनियाव गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन जोंनि क'क्राझारनि कालचार डेभेलपमेन्ट अफिसार जितेन कुमार दास सार आरो लोगोसे दंमोन जोंनि नेसनेल करिय'ग्राफार राजेश बर' बनसुनि दैदेनगिरि बिथांमोन लोगो थियाटार ग्रुपनि मानगोनां आफादगिरि आरो जोंनि तितागुरि हाइ स्कुलनिनो मानगोनां गाहाय फोरोंगिरि मेडाम बिथांजों लोगोसे बिथांनि स्टाफफोर गासिबो आरो लोगो थियाटार ग्रुपनि आर्टिस्टफोरजों लोगोसे बिनि तितागुरि हाइ स्कुलनि फरायसा बिथांमोन बयबो बाहागो लादों आरो बे हाबाफारियाव जोंहा सेल्फि पइन्ट दोननाय जादों मोनसे इन्सट्राक्सन बायदि बेखौ सेल्फि लानानै बयबो गावबागाव फेसबुकआव आपल'ड होनो हागोन हेशटेग मिनिस्ट्रि अफ कालचार हेशटेग PMO हेशटेग राष्ट्रपति गासिबो होनानै जेखिनि हारि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेखिनि दं बे हेशटेग होनो हागोन आरो लोगोसे मोनसे लिंक दंखायो पर्टेल दङ बे पर्टेलाव गावबागाव आपल'ड होनो हायो मोनसे सेल्फि लानानै आरोखि अब्ला सार्टिफिकेटबो फैयो आरो बे रेजिस्ट्रेसन जानानै थाहैयो आरोखि बेखौ मबाइल नाम्बार नांगौ बेखौ खालामनायाव रेजिस्ट्रेसन खालामनायाव दा बेहाय गाबोन 80थि भारत उदांस्रि सान दा दिनै बेनि सिगां जों लादों सानसे सिगांनो दिनै 14 आगस्ट खालि लाबाय बे हाबाफारियाव जोंहा गिबियावनो जोङो बर'नि सुबुं मोसानाय दिन्थिफुंनाय जादों बागुरुम्बा जोंनि जाय बावैसो सिगां बागुरुम्बा मोसानाय जाय बुहुमनाङै जों मुंदांखा जादों 10,000नि बारा बांसिन मोसानानै हर'हजाय स्टेडियामाव बेवहाय जों मोसानानै बिराद समायना रमायना मोसानानै जाय मोसानायखौ दिन्थिनायनि उनाव बुहुमनाङैनो हाबाफारिया वर्ल्ड रेकर्ड नङाबाबो बुहुमनाङैनो गोसारदों फेमास जादों जेरैबो मिथिजादों BBCनि बोसोरनि बेस्ट 9था फटकनि गेजेराव 2थि नाम्बाराव गोलैनो हानाय फटक जादों मोनसे आरो बिनिफ्राय जाय बे प्रग्रामखौ दैदेनदोंमोन मानगोनां डाइरेक्टर राहुल देबदास कालचार एफेयार्सनि बिथाङा मोनसे एवार्ड मोनदों दाखालि कर्मश्री एवार्ड मोनदों आरोखि बे बागुरुम्बा दोहौखौ मावनायनि थाखायनो आरो बेखायनो जोंहा बिराद गोजोनथाव दा बे मोसानाय आयदाखौबो जों बेयाव दिन्थिदों बेनिफ्राय जोङो ना गुरनाय मोसानाय लोगोसे जोंनि भारतनि नेशनेल सं बन्दे मातरम बे बन्दे मातरमखौबो जों बेहाय मोसानानै दिन्थिदों बन्दे लोरगि थियाटार ग्रुपनि आर्टिस्ट बिथांमोना सिनियर आर्टिस्ट मिलायनानै जयैनो बे मेथाइजों बिराद समायना रमायना मिथिनानै दिन्थिफुंदों लोगोसे जोबथारनायाव नेशनेल एन्थेम जन गणखौ जोङो सेरजा दामनायजों सिफुं दामनायजों लोगोसे बयबो खननानै हाबाफारिखौ फोजोबनायजों बयबो साफ्रोमबो आलासि बिथांमोनजों लोगोसे आरो जोंनि मानगोनां फोरोंगिरि बिथांमोन स्टुडेन्ट बिथांमोन बयबो सेल्फि लानानै दा बयबो गावबागाव आपल'ड होलायगोन बयबो लादों बेखिनियानो आरोखि दिनै हाबाफारियाव आरोखि ट्राइ कालाराव जेनेबा 3 कालार दं मोनसे गेरुवा जाहैबाय बेबो जोंनि त्याग नागारनाय नङा त्याग खालामनाय जोंनि हादरनि माबाफोर गोबां सानजा रौनियाफ्रा जेनेबा त्याग खालामदों दा बेनि लोगोसे गेजेरना जाबाय सान्थि आरो बै गाहायनिया जाहैबाय जों जोंनि नेचारजों बुंफबनाय जोंनिया बेफोरबायदि आरो गोबां माबाफोर दङ आरो जों गेजेराव अशक स्तम्भ अशक चक्रनि गेजेराव 24था माबा दं आरोखि जोंनिया सिन दं आरोखि बेजों गासिबो जोङो बिराद मोजां एंट्रिजों लाबोजोबदों आरोखि जेनेबा मोनफा कालारनि गासिबो बेखौ जोंबो दासिमबो डिटेल्सआव हाबजोबनो हायाखैबाबो लासै जोंबो मिथिनो नाजाबाय थादों आरो जोङो गथ'फ्राबो दिनै गोबाङानो मोनथिदों जोंनि मानगोनां साराबो बुंथिलांदों बेनि सायाव दा मेन आं सुंद' बुंनाय बेखिनियानो आरो ओंथिया आरो बे हाबाफारिखौ जोंनो हरनायनि थाखाय जोंनि जायगायाव खुंफैनायनि थाखाय मानगोनां जोङो मिनिस्ट्रि अफ कालचारनिसिमबो आं साबायखर बावो लोगोसे जोंनि हेफाजाब होनायनि थाखाय बनसु आरो तितागुरि हाइ स्कुल बिथांमोननिसिम साबायखर बावो आरो जोंनि आर्टिस्ट लोरगिनि साफ्रोमनिसिमबो साबायखर बावनाय जायो।